गोदोनायाव दानहरो आखायाव नाङो गोदोनायाव दानहरो आखायाव नाङो आरोना दरजाखौ थारमाने आखाइजों नाबथादों न'खराव मानसि थैयोबा जेरै साननैसोल' गाबो थिग बिदि आरोना बर' हारिया बर' हारिनि समायसाखौबो साननैसोआवनो बावो आंबो दावहा नांफाबाय दावहाथिलियाव आंबो थांबाय जितु बर'नि वार मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिजों दावहा जायोबा माबायदि जायो नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन आं नै फार्म हाउसाव गाखोनानै भिडिअ बानायनाय जालायबाय सोरबा सोरबा बुंहरबाय थायो बैसां सा सा हाग्रा बारि बारि होननानै बेयाव आं मोनसे फार्म हाउस बानायदों आरो आंना फार्म हाउसआ दंफां सायावसो हो ट्रि हाउस नोंथांमोना नायनो हागोन नै बैसांफोरा नै ओरैहाय दङ बारिफोरा बिफां सायाव बे आंनि जाबाय फार्म हाउस ट्रि हाउस दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे इन्टारेस्टिं बा बर' हारिनि मोनसे जारिमिनखौ आं नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन अब्ला बुजि मोनगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा खालायना लादो आरो लाइक कमेन्ट शेयार खालायनो दाबाव बर'फोरनि दावहा नांनाय बर' हारिनि दावहा नांनाय जों बाथ्राखौ एसे सानोब्ला सोमोनांथावना बाथ्रा नङा होमबा बर'आ मोनसे समाव राजा दंमोननो बर'आ मोनसे समाव रायजो दंमोन आरो बे बर'नि राजाया मारै जोबखो बर'नि रायजोआ मारै जोबखो जों बेखौ एसे सानोब्ला एसे सोमोनांथावना जायो नङा होमबा जारिमिनखौथ' जों मिथिलानोसै खुगा खुगा खोनाबोनाय सल'बाथा बायदिसो जियानो जादोला बर'नि दावहा बा बर' हारिनि दावहा नांनायखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो खारन आं दावहा नांबाय हो आंबो दावहा नांफाबाय दावहाथिलियाव आंबो थांबाय जितु बर'नि वार मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिजों दावहा जायोबा माबायदि जायो नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा जेनब्लाथाय हा हु न' बां गारना खारनो गोनां जायो दै वारा बेबायदि गुबुननि कब्जायाव थाङो आं ससियेल मिडियायाव नुदोंमोन सिगां खोनादोंमोन जे क'क्राझाराव सावथालजों बर'जों दावहा नांदों खिन्थु दावहाया मादि जाखो आं बेखौथ' नुवासै मिथियासै खिन्थु खोनाफैदों जे दावहाया जादों खिन्थु ससियेल मिडियायाव नुनो मोनदों ससियेल मिडियायाव बै दावहायाव खारनांनायफोरा बुंदोंमोन इउ पि पि एल सरकारनो बहुत मदद होबोबाय बे बाराव इउ पि पि एलआ देरहाबाय आरो बिसोरखौ नायैनि थाखाय बिसोरो मोनसे ससियेल मिडियायाव बुंहरदोंमोन थारमाने बिसोरखौ ओरैबो दै गेजेराव लांना दोनहैदों जादों आं खोनानाय मथे क'क्राझाराव 6-7टा गामि नागारनानै खारनांदों बेबायदि खोनादों बेखौ गासै बर' रायजो राजाफ्रा मिथिखागौ सावथालजों जेननानै हा हु गारनानै नागारनानै खारनो गोनां जाहैबाय आरो बर'फोरा बे क'क्राझारनि जोंनि उदालगुरियाव 2007 ना 2008 मायथाइयावमोन दै आं सनखौ एसे बावबाय बांगालजों बर'जों दावहा जालायदोंमोन बांगालफोरा सासे बर' सिख्लाखौ कलेज स्टुडेन्ट सासे सिख्लाखौ रेप खालायनानै जिनाहारि खालायनानै बुथारना गारदोंमोन नैबे खेथ्रआव बांगालजों दावहा जाबाय आरो बर'फोरा आरो बे दावहायाव बर'फोरा इसां खहा जायाखै जानाया खिन्थु दावहाखौ नांदों दै बर'फ्रा बे बांगालजों बे समाव बांगाला ओरैबायदि साग्लोबजोब्बायमोन दाब दाब जायगायाव जोंनि ओनसोलनिफ्रायनोथ' बांगालखौ आं होना हरदों मिथिबायना बांगाला बिदि सिख्ला रेप खालायदों बिदि खालायदों होननायखाय
जों माखासे सेंग्राफ्रा ओंखारबाय बांगालफोरखौ दांनोसै जोंनि एरियायाव मस्जिद दङ बांगालफोर दङ जेव जेव ओरैबायदि जेव जेव जाफैबायमोन आरोना बाजारानो बांगालफोरनिल'मोन मैगं बाजाराथ' बांगालनि गोजा बेनिफ्रायनोथ' सेंग्राफोरा जमा जाबाय जोंनि एरियानि सेंग्राफोरा बेनिफ्राय बांगालखौ दांनो होननानै थांबाय जोङो दामनोसै आरो दानाबा जोंना माखासे लोगोफोरा कुम्फु थाइगान्द' सोलोंनाय दङ साथाम साब्रैसो बिसोरना हाथियार नाङा जाहैबाय आरोना सिखा हिरि नाङा जाहैबाय बिसोरो जोनो सौनो रोङो नालाय बिसोर जोगोन सौगोन आरो बिदि बांगालफोरा जोंखौ नुनानै खारबाय मोनसे न'आव दंमोन दै बे न'आव बांगालफ्रा बिस्रा एसे ओंखाम जानाया लेट जादोंमोनदां बुस्थुआ खारस्लाबनो हायाखै आरो बेनिफ्रायनोथ' दरजाखौ नारथेलायबाय बेनिफ्राय बांगालफोरखौ नागिरबाय बांगालनि मोनसे न'आवहा दरजा बुसिना हाबबाय आं आरो बेयाव सिखा खंखाइ गंसे मोनबाय आरो बे सिखा खंखाइखौ लानानै थांबाय आं लाबाय आरोना आंथ' केराटिन रोङा नालाय थाइगान्द' सोलोङाखै ओंखायनो सिखा लाखाबाय आं बेनिफ्राय मोनसे न'आव थांबाय थांनानै दरजा दानसिबाय आङो बेनिफ्राय एसे दानफ्राम हरनो मोनबाय आरोना गोदोनायाव दानहरो आखायाव नाङो गोदोनायाव दानहरो आखायाव नाङो आरोना दरजाखौ थारमाने आखाइजों नाबथादों आरो आं गोदोनाखौ दानहरो आरो सिखाया एसे गुसुं जायो आखायावसो नाङो आरो बिदि जाबाय बेनिफ्रायनोथ' न'खौ सावना होबाय आं आंनाव लाइटार दंमोन सिगारेट सोबो नालाय न'खौ सावनानै होबाय दानाबा बे समाव एनडिएफबिआ खावनै खावथाम जायाखैमोन दै ज'हैनो दंमोन जोंनि एरियायाव सानै दंफैयोमोन एनडिएफबि कामान्डार सासे कामान्डारा रुगुं नाममोन आरो बिनिफ्राय सासे बिदिनो दंफायोमोन गेदार दिखार नाममोन बिसोरो फैबाय फैनानै बादा होफैबाय आरो सावनो होआसै न'खौ खोमोरना होफिनबाय खामबायमोन न'आ थोरिनि न'मोन आरोना बांगालना सावना होबाय सावना होनायखौ खोमोरना होबाय आरो बेमोन बादा होबाय नांनो होआसै बेनिफ्रायनो आं मा खालायखो बिसोरजों जायालै होननानै नेक्स्टनिफ्राय सानै साथामसो लोगोफोरखौ लाफाबाय आं जेबो रोंखाथारा आरोना बिसोरखौ लाबाय सिखा गंसे गंसे होबाय नागिरहैलाबायजोब्बाय बांगालफोरखौ साला बांगालफ्रा सानावहाय बाजाराव दङ दखानफोरखौ खुलियो हरावहाय न'फोरा खालि पुलिस थानायावसो उन्दुयो आरोना बिसोरो बेनिफ्रायनोथ' बांगालफोरखौ होदाम बांगालफोरनि न'फोरखौ हासिलाबायना गारबोजोब्बाय दानसि दुनसि टिभिफोरखौ बुख्रुलाबायना गारबोबाय माबा माबि बुस्थुफोरखौ गारनलाबायना होबोबाय सिफायलाबायना होबोजोब्बाय आं बेनिफ्राय बांगालफ्रा गिबाय जोंनियाव जोंखौ नागिरनो फैदोंमोन जों गैयिखायसो जों थानायाव थानायखायसो जों गदों बिदि जाहैबाय आरो बांगालफोरा बेनिफ्राय बांगालफोरा लेंहरबाय गावसोरनि दलगाव खारबिटियाथिंनिफ्राय फैबाय बिसोरनि एमएलए ना मा फैबाय एस्कर्ट लालायनानै बास गंनै लानानै थांजोब्बाय आरो बिसोरखौ बास गंनै ना गंथाम लानानै थांजोब्बाय आरो जोंनि ओनसोलनिफ्रायनो साफा बांगाला खारजोबनांबाय दायो जोंनियाव सासेबो बांगाल गैला दायो जोंनियाव मैगं बाजाराव बर' आइजो गोजा नुयोसै दै जोंनि भैरबकुन्द मार्केटआव बर' आइजो गोजासो नुयोसै गोदो सासेबो गैयामोन बांगाल थानाय समाव बेनिफ्रायनोथ' बांगालनि दावराव दावसिया जोबाखैसै बेनिफ्रायनो दानियाबा ओरै खोलाहा बांगाल बर्डारावसो जाहैनोसै एख्राबारि साइडजों रौता साइडजों बांगाल बर'फ्रा खारखोजोब्बाय 2 तारिख अक्ट'बर आं थारिखखौ गोसोआव दङ 2 तारिख अक्ट'बरमोनहा बांगालफोरखौ गामि दरब्रै दरबासो होना हरबाय बारहोहरबाय सावलाबायना गारबोजोब्बाय बिसोरनि न'खौ बिसोरनि मेचिन माबा माबिफोरखौ जों ज' बर'फ्रा थांनानै सावना गारबोजोब्बाय बेनिफ्राय 3 तारिख अक्ट'बर आरोबाव थांबावनांगौ जाहैबाय थांबावबाय दावहायाव ओरैबायदि इन्ट्रेस्ट बर'नि दावहाया बर'फोरनि दावहा नांनाया ओरैबायदि इन्ट्रेस्ट ना सिखा लायो ना रुवा लायो ना बोरला लायो ना सिलाय लायो जेबो लाया सुट बुट लंपेन्ट गाननानै ओरै उदालगुरियाव जादों नालाय जाथाया ओरै सोनाबथिंनिफ्रायनो फैदों एकदम ओरै गरेस्वर टंला हरसिंगा बे साइडथिंनिफ्रायनो फैगासिनो ट्रेनजों सुट बुट लंपेन्ट गानदों फैदों जुथा गानदों फैदों ओरै सानजानिफ्रायनो फैजोब्बाय राङापारा सनितपुर बिश्वनाथ बिथिंनि बर'फ्राबो फैजोब्बाय ट्रेनजों दावहायाव बाहागो लानो दावहा नांनो फैदों
बांगालजों दावहा नांनो फैदों बेनिफ्राय जोंना हाथियारा मा मिथिबायना मोनसे बे मा गामिमोन बेयो हाफागाव ना मा होननाय गामि दङ बेयाव LP स्कुलाव ओंखाम संदों दावहायाव थांग्राफोरनो दै दावहायाव थांग्राफोरनो ओंखाम संदों आरो बेयावहाय हाथियार बानायना होनाय दोननाय दङ बेखौ लानांगौ थांनांगौ हाथियारा जोंना मा मिथिगोना औवाखौ दानस'नाय 6-7 फुट गोलाव आरो बेनिफ्राय औवायाबोथ' क्राइसिस गथा नङा खावनै थुब्ला दानखावनाय बेनिफ्राय बिजौआवहा एसे दानलाबनाय एसे गोफार आरोना बेरा होनोबा बै खुन्थि सैनाय बायदि एसे दानलाबनायल' बेखौ ला ओंखामा दालि रुनाय ओंखाम जा आरो बै औवा गनखौ ला आरो थां दावहायाव साफा सानै सालुआ मालाय लबर लांदों सोरबा बोरला बानायना लांदों सोरबा सिखा लांदों आरो बिदि सोरबा बै तुरुवाल सिखा गोलाव साफा सानैया लांनो रोंदोंलाय आरो बिसोर कामान्डारसै बर'नि माबायाव दावहा नांगिरि कामान्डार जाहैबाय आरो बिसोरो एकदम लिडारसै बा सिगां थांबाय बांगालफोरजों दानियाबा बांगालफोरा सेरखाय बेरखाय एकदम दङ जोंनियाथ' 1000 जननिबो बारा 1200-1300सो जागोन जोंना मानसिया बर'फोरा थांबाय बे समाव 3 थारिख अक्ट'बर बारदे सोलिबाय थादों एनडिएफबिआ बे समाव खावनै खावथाम जायाखै हो साबखाथि केम्पआव उदालगुरि साबखाथि केम्पआवहाय बारदे सोलिबाय थादों बेनिफ्रायनो ओरै रायजो राजाफोर सेंग्राफोर बोरायफोर गासिबो दावहायाव बर'फोरा बेनिफ्राय 2-3सो एनडिएफबिफोरा सिलायबो लांबाय गावग्रा लांबाय आरो राइफल AK माबा ग्रेनेड पिस्तल बिदि लाना थांदों 6-7 जनसो थांबाय आरो दावहायाव मदद होनो थाखाय एनडिएफबिनि सेंग्राफोरा बेनिफ्रायथ' बांगालफोरा ओरैबायदि जाना दङ बिसोरना सेरखाय बेरखाय खिन्थु लाइन काबादि गेलेबा जेरैहाय लाइन जाना थायो बेबायदि बेनिफ्राय जों आग बारायलांबाय बांगालफोरनि गामि 2-3 जिथु 2 थारिखआव होनाय बे गामिखौ बारला लांजोबबाय लास्ट गामि मोनहैबाय होनो हानाय लास्ट गामिखौ मोनहैबाय बेसोरो बैयाव बांगालफ्रा दङ खाराखै गारनानै नेगासिनो बिसोरबो जोंखौ होनो फैबावगोन होननानै दानियाबा जों आग बारायबाबो बिसोर फावसयला जोंना बे एनडिएफबि सेंग्राफोरा गावलायलांबाय फेरनै फेरथामसो होमबाबो खारा एकदम बेंखननाय स्टाइल जाबाय काबादि बायदि जों 3-4सोआ वान साइडआव थांनानै गावलायहैबाय दै बिदिनो सासे सोरबा लबर लांदों सोरबा बोरला लांदों बिदि खुगैलायनायबो जादों 100 मिटारसो जागोन आरो मोनसे दैसा दङ बे दैसाया बारा गोजान जाया खोब जागोन 20-25 मिटार गुवार दैसाया बिनिफ्राय बिसोरबो दंफां हाखोमागौ औवा हाखोमागौ गावहरगौ जोंबो गावहरगौ लबरजोंसो जायो दावहाया बिदि लबर बेनिफ्राय बोरला अन्थाइ खुगैहरलायनाय बिदिल' जादों दावहायाबो फाग्ला बर'नि दावहा बे माने जोंनि खाथियाव सिरि फैयो बिसोरनि अन्थाइफोराबो बिसोरनि अन्थाइ बोरलाखौनो खनफिनो आरो जोंबो गावहरो बिसोरबो जोंखौ गावहरफिनो बेबायदि बेनिफ्रायथ' ओरैबायदि जाबाय घटनाया बिसोरना माबा होख्रावबाय माबा आल्लाहु आकबर होनबाय खनसेनो होख्रावनानै आरोना आल्लाहु आकबर होनबाय होख्रावनानै खेबसेनो बयबो होख्रावखाबाय ओरैबायदि बेंबाय जोंखौ बेंनाय स्टाइलाव आग बारायजोब्बाय लाइन हैनो आरोना खारनो गोनां जाबाय बर'फोरा 200-300 जनसोल' दंमोन बांगालफोरा जोंना 1200-1300 जनसो दंमोन अब्लाबो खारनांबाय आरोना बेबायदि आरो बर'नि दावहा नांनाया बर'फोरा माबोरै रायजो गोमाखो बेखौ सानोबा एसे आसरित नाङो आरोना मादि नांदोंमोन मादि जेनखो बेखौ जों सानबाय थानो गोनां गैया आरोना बर'नि दावहाया बेबायदि जों जिथु नांबाय दावहा बे स्टाइलाव बर'फ्रा दावहा नाङो दै दावहा जादों होनब्लाबो जोङो आखाइ खालि थांगोन इन्ट्रेस्टआवसो थांगोन एकदम सुट बुट गानना थांगोन नायनोसो थांगोन आरो नायनो थांनाया मा थैनोसो थांगोन दानाफोर जोंना खारजोबनो गोनां जाबाय ओरै एनडिएफबिनि ग्रेनेड गारबोबाय बेबो बेरासै पिस्तल गावदों बेबो बेरा सिलाय गावो बेबो बेरा जाहैबाय जोंना खारबाय ज' सासे दानाबा जोंना जौ लोंनानै थांदोंमोन जाहैदों जौ लोंनानै फेनाय खारख'नो हायासै बेखौ बेंखननानै बांगालफोरा दानग्लिनानै होख्रावलायथारबाय आरोना एकदम रंजालायना खिथिहरबाय जोंनो
बेबायदि जाबाय आरो बर'नि दावहा बर'आ बेबायदि दावहा नाङो दै दावहा नाङो दिनै जों नुदों जों जेब्ला उन्दै उन्दैमोन आबसुनि आन्दलन जाबा बर'फ्रा खारनांदों बेनि उनावथ' आबसुनि आन्दलननि बे खारनांनाय जिथु न' होना सावनानै खारनांनाय सावजानाय बे टाइम जोबखांनायनि उनावबो पुलिस होनबानो बर'फ्रा खोब खारोमोन आरोना पुलिस होनबाथाय खारखोमाजोब्बाय बर' हौवाफोरा गामियाव न'आव हिनजाव हिनजावल' थानोसै नै दानाबा हौवाया खारबाय हिनजावखौ गारनानै दा बे पुलिसफोरा जुदि गोसोबादि खालामलांनो हायो आरो हिनजावफोरखौ मा खालामनो गोसो जिनाहारि खालायनोबा खालायलांनोबो हायो बेबायदि अबस्था जोंनि हालादा आरोना बर' हारिनि हालादा दै बर'फोरा दसेनो बावगारो आरोना समायसाखौबो जाथायखौ दसेल' बावो न'खराव मानसि थैयोबा जेरै साननैसोल' गाबो थिग बेदि आरोना बर' हारिया बर' हारिनि समायसाखौबो साननैसोआवनो बावो जों नुदों बे आबसुनि बेलायावबो बिदिनो पुलिस होनबानो खारनाय बर'फ्रा गारै गारै दावहा नांनो थांथारबाबो बर'फ्रा बिदि जेननानै खारनो गोनां जायो आरोना जों बांगालजोंबो खारनांबाय सावथालजों खारनांनायाबो थिग बिदिनो जागोन आंथ' मिन्थिला क'क्राझारनि जाथायखौ क'क्राझारनि मानसिफ्रा मिन्थिसिगोन सावथालजोंबो बिदिनो खारनांदों जाहैबाय जानांगौ आरो सावथालफोरनाथ' बोरला गावनायाव एक्सपार्टथार नङा होमबा बे बोरलादों मानसिफोरा माखासे लावबाय खिजान क'क्राझारनि बर'फ्रा बेनिखायनो गारनानै खारनो गोनां जाबाय जोंनि हायाव जों उल्था गारना खारनाङो नङा होमबा बर' हारिया बेनिखायनो आं बुंदों बे सोरबा सोरबा कमेन्टआव बुंहरदों आंखौ दाखालि बावै माखासे दिननि आगोलाव भिडिअ होनायखौ बर'फोरा हाथियारखौ गथायजोबना लाबाय होननायाव हाथियारा जोंनियाव सेपारेटलि थानांगौ न'खर न'खर थानांगौ आरोना समयसा जायोबा मदद होगोन बेखौ हदायबो लाबथिंनांगौ बाहायनांगौ दावहा नांथारनांगौ बिदों बे नङा जेब्ला समयसाया जागोन अब्ला मदद मोनगोन बिनि थाखायनो आं बुंदों खिन्थु मानसिफ्रा गोरोन्थि बुजियो आरोना जोंनि दावहाया माबायदि जों बेखौ दिनै नुलांबाय मिथिबोबाय जों मारै जेनो जों दावहाखौनो नांनो थांनायानो मोनसे इन्ट्रेस्टआवसो थाङो अब्ला बहा देरहानो दावहायाव नङा होमबा बेबायदि जियानो जादोला लोगोफोर नोंथांमोना बुजिदों जानांगौ आं जि बुंदों बे रियेल जारिमिन बर' हारिनि गेजेराव जानाय बेयो मोनसे जारिमिन आरो बर' हारिया बेबायदिनो जेनबोबाय थादों जेनबोबाय थादों बर'आ दावहायाव मालाबाबो देरहाफेराखै दावहा नांग्रा हारिबो नङा बर' हारिया बेबायदि जियानो जादोला जों दावहानि फारसे जों दिनै मिथिबाय बे भिडिअनि गेजेरजों नङा होमबा जों हारसादोंथ' हाखायानोसै जेब्ला हारसाफ्रा जोंखौ अयथासार खालामबाय थादोंमोन बै समाव जों हारसादों मालाबाबो हायाखै एनडेबि आफाद ओंखारनायनि उनावसो आर्मिफ्रा फैदों दे आसाम सरकारा एनडेबिनि एक्सनखौ नुनानैसो पुलिस केम्पफोरखौ आरो एनडेबिफोरा गावख्रुबलाबायनायावसो दावखाफोरा गिनानै आसामिसफोरा गिनानै सेन्ट्रेलनिफ्राय CRP आर्मिफोरखौ बिहरनाय जादों आसामाव बिनि आगोल आसाम पुलिसानो गोसो बादिमोन आरो आसामखौ जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ